जुजिनानै जेबो जाया आलादा आलादा बेखायनो ज' जानांगौ जायफ्रा माने गावखौनो गोरोंसिन सानदों बिसोरो सिन्था खालामनाया दरखार जों ज' जायोबा जोंना जौगानायावबो साबसिन जागोन आङो खुनु बोसोराव बाद होआ आं फैखागोन जाय उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा आंखौ फोरोंदोंमोन आं बिनिख्रुइ देरसिन बैसोआव थेवबाबो आं जेबो रोंथ्रामोन समाज सिबिनायनि खामानिखौ आं मावबोआखैमोन किन्तु बिथांनि लुबैनायाव बिथांनि इच्छा मथे बिथाङा जेरै हास्थायदों आंखौ माने हिन्जावफोरनि मोनसे हानजा दानो थाखाय हास्थायनानै आंखौ आफादगिरि खालामनो बियो जेरै लुबैदोंमोन बेबायदिनो आं जाबोनांदों आरो एखेलगे थानानै सानैजों एखेलगे थानानै आन्दलनखौ सालायदोंमोन बियो फरायसा आफाद जानानै सालायदों आरो फरायसा आफादा आन्दलन सालायनायाव माखासे विभिन्न धरनर गुबुन गुबुन रोखोमनि एक्सिडेन्ट जादोंमोन बे इन्सिडेन्टफोरखौ हिन्जावफोरनि सायाव जिनाहारि खालामनाय आरिनाय बेफोरखौ आं मावबोदोंमोन आरो बेजोंनो सारा आसामाव बर' हारिनि जायगाफोरखौ आं नुदों बे जेरावबो आंखौ लांनानै बिदिनो बिथाङा फोरोंदों आरो बिथाङा अबथिरा थैनानै थांबाय बिथांनि गोसोआव दङमोन माबा मोनसे सुक्ति खालामनो किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा मानियैयाव बिथांनि लुबैनाय बायदि सुक्ति मोनसे गाव जे आन्दलन खालामदोंमोन बे आन्दलन खालामनायनि मोनसे माबा आगान गालांनो बिथाङा हास्थायदोंमोन बे खोथाखौ आंनो बियो बुंदों जों सानैजों रायलायलायनायाव आंनो हारसिङै बे बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो आंहा दुखु बे बर' जातिखौ माने फोजाखांनानै बा आलादा न'खर हादर दानो थाखाय आन्दलन खालामबाय माने जरदार आन्दलन जादों बे समाव बिथाङा गावनि बेमारखौ मोनथिनानैनो माबा मोनसे आगान गालांनो थाखाय बिथाङा नाजादोंमोन सानदोंमोन किन्तु जोंनि माखासे लिडारफ्रा बेखौ लुबैयाखैमोन किन्तु थेवब्लाबो एखे रोखोमनि उपेननि दिनाव मानगोनां उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव जि सुक्तिया जागौमोन बे सुक्तिखौनो उननि लिडारफ्रा खालामबाय बिसि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल बे जाबाय आरोखि बिथाङा थायोबा हयथ' बे बिएसनो जोंना पावारफुल जागौमोनदां बेखौ आं सानदों बिथाङा दुखु मोननायखौ आंनो फोरमायदों बिनि उनाव बिथांखौ आङो जोंनि सेंग्राफोरखौ परामर्श होनानै आङो बम्बेआव फाथायहरदों रायजो राजानिफ्राय सिकित्सानि थाखाय फैसा खांनानै लानानै बम्बेआव टाटा मेमरियेलाव सिकित्सा खालामनो फाथायहरदोंमोन बेवहायनो माने केम' होनायखौ बेयो सैज' खालामनो हायाखै आरो बे केम' होनायावनो सैज' जायैयाव बियो बम्बे टाटा मेमरियेलाव थैदों आरोखि बिराद गिदिर दाहा होनानै थांबाय बिथाङा आरो आंखौ बिथाङानो बानायलांबाय बिथाङानो थैनायनि सिगां बुंलांदों जे जोङो आन्दलनखौ खालि ग्रासरुट लेभेलावल' खालामबा जानाय नङा एसेम्ब्लिनि गेजेरजोंबो बिधान सभानि गेजेरजोंबो जोंनि आन्दलनखौ जोङो माने आत्म प्रकाश खालामनायनि बाथ्राखौ सिन्था खालामनांगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बिथाङा 90आव थैबाय 91आव इलेक्सना फैबाय बेवहाय आंखौ माने जोंना लिडारफ्रा गेलेनो होनायलाय आरो बुंनायलाय जा नङा आब' माने उपेन्द्रयानो नोंखौ बुंलांखाथारदों बे समस्थियाव गेलेनांगौ बेखौ हो होननानै बुंलांखादों होननायलाय उनाव आं राजि जानानै आं इलेक्सन गेलेबाय 91आव 91निफ्रायनो नैबे माबासिम दाख्लि बै थांनाय एसेम्ब्लि इलेक्सनसिम आं गेलेदोंमोन किन्तु खाफाल मोनदा आङो जाथिनि थाखाय गाबथानायावनो आङो माने खांग्रांनांगौ जादों आं खांग्राङा आं जेना किन्तु मेसिनाव फेजेनदों आरोखि आंखौ जुजिनानै जेबो जाया आलादा आलादा बेखायनो ज' जानांगौ जायफ्रा माने गावखौनो गोरोंसिन सानदों बिसोरो सिन्था खालामनाया दरखार जों ज' जायोबा जोंना जौगानायावबो साबसिन जागोन दा बिटिआर सुक्ति खालामबाय जोंनि थाखानाय पावारखौनो थल' थिंगिं खालामबाय मा जावनो दे बुंदो नोंसोरनो सोंदो